निस्सय जिहेतु इउपिपिएल बा नै दानि गभर्नमेन्टआ थांनाय जिथु 2020 मायथाइयाव माखासे ओ, बिथांमोना मेनिफेस्ट'आव लिरनाय न'खर न'खर साख्रि होनाय आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 75,000 जिथु बिथांमोना फैसा होनायनि बाथ्रा आरो माखासे आसुनिनि सायाव बिथांमोना खोथा होदोंमोन बैफोर जिथु आसुनिनि जिथु बाथ्रा बुंनाय बा बिथांमोननि जिथु खोथा बाथ्रा होनाय बेफोरो फुलफिल बा मावफुंनो हादों होनना सानना साना नोंथां? बेयावथ' माने बै माने फोसावदिंनाय हाबाफारियाव बा मेनिफेस्ट'आव माने गांसे वान भट वान जब होनना बुंनाय दङ होननानै बुंदों मानसिफोरा खिन्थु आं नुवाखै आं खोनायाखैबो खिन्थु ससियेल मिडियाफ्राव गोबां बा एबा जों रायजो राजानि सेराव थाङोब्ला माने इउपिपिएलआ बे बाथ्राखौ लानानै फोसावदोंमोन बेखौ बुङो दा बे बाथ्रायावथ' एकदम बे माने असम्भबखा मानो होनब्ला माने गभर्नमेन्ट जब होनना बुङोब्ला माने मोनसे लिमिटेड नङा होमब्ला आरो जोंनि निबनुवा एबा आनएमप्लय बिबाङा बांबोगासिनो दङ बेखायनो न'खर न'खर साख्रि होनाया सम्भब नंखाथारा खिन्थु बेखौ मेकानिजम बानायनानै माने गभर्नमेन्टनि नङालासिनो नन गभर्नमेन्टनि किसुमान इनस्टिटिउसन दङ बेफोराव बोरैहाय जों थिसननो हायो बा बोरै माने कम्पानिफ्राव एबा गाव माने सेल्फ माने इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो हायो जेरैबायदि दखान होनानै फालांगि मावनानै एबा बायदिसिना एन्टारप्रेनियरशिप जानानै बोरैहाय खामानि मावलांनो हायो बिनि सायाव खामानि मावनो नांगौमोन आरो बिनि सायाव माने खामानि मावैखौ जों नुनो मोनदों बे बेलायाव माने जोंनि किसु मेन्टेलिटिया जों सोलायनांगोन दिनै गटारि माने मिशन लादों पिगारि मिशन लादों खिन्थु बेयो माने रियेलि ग्राउन्ड माबायाव माने इमप्लिमेन्ट जादोंना जायाखै एबा जायफोरनो माने रांनि अनसुंथाइ होदों बिथांमोना अरिजिनेलि बे पिगारि माने अमा फिसिना फिसिमारा बेफोरखौ माने नोजोर होनानै खामानि मावनाय मोनब्ला निस्सयकै जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा एसे माने गावनो एन्टारप्रेनियरशिप मोनसे माबायाव थांनो हागौमोन गावखौनो गाव सामलायनो हानाय सोलिनो हानाय जिउ राहा दानो हानाय लामाखौ मोनगौमोन दा बेखौनो जोंनि गेजेराव दुखु नाङो माब्लाबा माब्लाबा बेफोरो जोङो नुवाखिसै जोंनि गेजेराव नुवाखिसै आरो बेखौ माब्लाबा माब्लाबा बिसि पलिटिकेलाइज खालामनायखौ नुनो मोनदों जोङो इन जेनेरेल खालामना होनांगौमोन खिन्थु बेखौ माने जोङो गामि ओनसोलाव थाङोब्ला माने किसु बुस्थुआ पलिटिकेलाइजल' खालामनानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों बे जोंनि थाखाय मोनसे गिथावना थासारि जिखुनु बुस्थुआनो पलिटिकेलाइज जानाङा मानो होनब्ला मोनसे खुंथाया मोनसे सरकारा देरहानायनि उनाव गासिबो गावनिनो फोरजा बेखायनो गासिनि थाखायबो खामानि मावनांगोन खिन्थु बेखौ बासिख्ल' जुदि माने पलिटिकेलाइज खालामबाय थायोब्ला बियो सानसे समाव मोनसे थासारिया गुबुंले जालांनायनि चान्सआ खोब बिसि बे समाव जोङो मोनथिनो लुगैदों जिहेतु नोंथांनिफ्राय आरो जोङो सावरायबाय थादों उदालगुरि जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि जौस्रां बर' बिथांजों आरो बे समाव जोङो फिन खेबसे राजखान्थि बिथिंखौ जोङो रायज्लायफिननो सानदों बे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गासै मोन 16 जिथु आफाद बिथांमोना दायो इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै राजखान्थि हान्जाखौ खौसे जानांगौनि थाखाय माखासे इनिसियेटिभ लानायखौ जों नुगासिनो दङ आरो बिथांमोना मैया बावै इउपिपिएलनि आफादगिरिखौ लानानै बिथांमोननि इउपिपिएल हान्जानिनो केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायाव मोन 16 एबसुखौ लानानै मोन 16ता आफादफोरा मैया बावै सावरायदों आरो बे बेलायाव नोंथांमोना बिजेपि हान्जा हिसाबै मा सानो जिहेतु इउपिपिएल आरो बिपिएफ जुदि एलायन्स जायोबा बिजेपि हान्जानि जिथु थासारिया नैबे समाव माबायदि जागोन होनना सानो बेखौथ' जोङो आगोलनिफ्रायनो बरायबाय थादों माने बर' माहारिया मोनसे हंकटआव गोलैदों होननानै दुलाराय बर' फरायसाया मोनसे फिलिंस जादों आरो बेखौ लानानैनो इउपिपिएल आरो बिपिएफखौ खौसे जानो थाखाय खावलायदों दा खौसे जानो थाखाय खावलायनायखौ बिजेपिया बहुत गोबाव आगोलनिफ्रायनो माने बरायबाय थादों जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माने बेखौ जायोब्ला खोब मोजां जागोन आरो बेखौ प्रयजन दङ होननानै बिथाङा बुंदों आरो खावलायबावदोंसो मोजां जानांगौ आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों जुदि इउपिपिएल बिपिएफआ खौसे जानानै मावोब्ला माने खोब मोजां जागोन खिन्थु बाथ्राया जाहैबाय दा जों खौसे जानो हागोन ना हाया हारि माहारि हिसाबैथ' जों खौसेखा धोरोम हिसाबैथ' जों आलादाखा नङा होमबा जों खौसेखा खिन्थु राजखान्थियाव मोनजानाय मोनजायैनि बाथ्रा थाबाय मिथिबायना बेखौ लानानै सोर गारगोन सोर हगारगोन सोर लागोन बाथ्राया बिसोरथ' दाथ' बेयाव जोंहा माने हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनिफ्राय मोन 22 माने बियाबाव बिजाथि अलरेडि फोसावखाबाय दा बेखौ बिथाङा बोखांफिनना लानो हागोन बा बै बिजाथि होनाय माने बियाबाव इउपिपिएलआ
हगारना होगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि दा बेखौ लानानै माब्लाबाथ' नैबेखौ लानानैथ' जोङो नुदों ससियेल मिडियायाव जे हाग्रामानि बिबुंथिया गुबुन रन्जित बसुमतारी मानगोनां EM बिथांनि बिबुंथिया गुबुन दा बिदियाव माने खौसे जागोनखौ जों नुहुरथाराखै खिन्थु बर' फरायसा आफादा नाजादों बे नाजानाया खोब मोजां आरो नाजानाया जाफुङोबाथ' जोंनि थाखायनो मोजां खिन्थु बेखौबो नोजोर होनांगोन जोंनि बिटिआर ओनसोलाव केबल बर' माहारिखौ लानानैनो माने संकटआव गोलैदो होननानै खौसे जानांगौ होनना बुंदोंब्ला गुबुन माहारिया मा जागोन गुबुन माहारिनि खोथाखौ सोर सानगोन दा नङा होमबा गुबुन माहारिखौथ' नोङो माने बेहाय ना होखारनो हायो ना माबा मोनसे खामानि मावनो हायो बेखायनो गुबुन माहारिखौ लानानै जोङो खामानि मावलांनांगोन गुबुन माहारिनोबो जोङो माने समान अधिकारखौ होनानै माने बेबस्था खालामना नांगोन होमब्लासो जोंनियाव पार्मानेन्टलि गोजोन थासारिया फैगोन नङाब्ला जों जेरैबायदि आन्दलन खालामदोंमोन बिथांमोनाबो सानसे समाव आन्दलन खालामगोन माखौबा खुद्रिनानै मोननाय मोनैखौ लानानै दा बेखायनो बे नोजोरावबो माने बे बिथिङावबो जाहाथे नोजोर होयो नोजोर होनानै खामानि मावो आंनिफ्राय खावलायनाय थाबाय बे समाव जोङो मोनथिनो लुगैबावदों जिहेतु खौसेथिनि जिथु बाथ्रा रायलायनाय बियो आथिखालाव सोलिगासिनो दङ जे हाग्रामा महिलारिया 22 जिथु बिजाथि होबायब्लाबो दायो एबसुनिफ्राय बा मोनबा गासै मोन 12टा जिथु आफादफोरा खौसेथिनि जिथु सावरायनायनि बाथ्रा बेखौ दिनैसिमबो खम खालामाखै आरो सावरायगासिनो जों नुगासिनो दङ दा बे हिसाबै खौसेथि जानायनि बेलायाव बा जागौमोनब्लाबो बेहाय नेशनेल पार्टी जितु बिजेपि हान्जा बा कंग्रेसफोर हान्जा बा गुबुन गुबुन नेशनेल पार्टीफोरा बे हाबसोमनानै जोंनि बर'नि रिजनेल पार्टी बेखौ बबेबा नङा बबेबा साइडआव बोस्लिंगासिनो दङ नामा जायनि जाहोनाव दिनै हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिजेपिनि फारसे जेबो अपोजिशननि बाथ्रा बुंनो हाया प्रमद बर' बिथाङाबो माने अपोजिशननि फारसे बा बिथांनि जितु बिजेपिनि सायाव जेबो गोख्रों रावै बाथ्रा बुंनो हायै जाना दङ दा बेहाय नेशनेल पार्टी हिसाबै जोंनि बर'नि राजखान्थि हान्जाफोरा मोनसे खौसेथि जानायाव फैगौमोनब्लाबो बिथांमोना बोस्लिंनानै बा सोरखौबा नङा सोरखौबा बोस्लिंनानै बेबायदि थासारि गोरोबलायै खालामना होदों नामा बे बोस्लिंनानै गोरोबलायै मोनसे थासारि खालामनाया बे आंनिफ्राय टटेलि थोंजोङै बे नंखाय आरो बे जानोनो हाखाया मानो होनब्ला आंनि न'खरनि सामलायनाया आं मिथिगौ नोंथांनि न'खरनि सामलायनायखौ नोंथांनि न'खरनि परिबेसखौ नोंथाङा मिथिगौ दा बेखायनो इउपिपिएलनि सिङाव इउपिपिएल दोलोखौ सामलायनाया प्रमद बर' मानगोनां बिथांजों लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा मिथिगौ बिपिएफ हान्जानि जिथु हान्जानि दोलोनि न'खरनि बिथांमोना हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे माने मानगोनां बिबानगिरि बिथांमोना मिथिगौ दा बेखौ आङो गुबुननिफ्राय फैनानै नोंथांखौ बोस्लिंना लायना लाबोनो हानाय आं सोर नङा होमबा आं बिजेपिनिफ्राय नोंखौ पलिसि खालामना लाबोनो हानाय बे खाबुखौ नों मानो होनो नङा होमबा बेखायनो बे नोंथांमोननिसो माने बिथांमोननि राजखान्थि हान्जानिसो बाथ्रा बियो खिन्थु बेहाय थोंजोङै आं बुंनांगोन जे बिजेपिया रावखौबो बोस्लिंनानै बेहाय मा होनांगोन खामानि मावनो नागिराखै जोङो मोनसेल' बिजेपिया जे बिजेपि हान्जानि थाखाय बिटिसिखौ माने माब्लाबा बुंना दखल खालामनाय बे नङा सेवा खालामनो नागिरदों माने मानसिफोरखौ खुंथायनि गेजेरजों सेवा खालामनानै माने सिबिनानै रायजो राजानि अभाब अभियोगखौ पुरन खालामनायनि मोनसे माबाखौ जों नुहुरदों बिटिसिनि थाखायसो बिटिसि बाखिनि थाखायसो बिजेपिखौ दरखार दानि थारिखआव खिन्थु बिजेपिनि थाखाय बिटिसिखौ दरखार नङा मानो होनब्ला बेहाय इउपिपिएल बिपिएफ देरहाबाबो थाङै थुङै रुलिं गभर्नमेन्टआव जिहेतु बिजेपि दंखायो बिथांमोननि सेरावनो थांनानै माने आखाइ हमहैनायखौ जों नुखागोन नङा होमबा आरो आखाइ हमनानै दंखायो बिदिनो एलायन्सआव गभर्नमेन्ट माने गभर्नमेन्ट मोनसे सालायबाय थादों दा बे हिसाबै खिन्थु बिनि गेजेरजों बहाबा मोनसे खनायाव माने माबा मोनसे थालांदो नामा बेखौ लानानै जोंनि ओनसोलनि जिफ्रा दा बिजेपि खालामगासिनो दङ जोंफोर दा बेखौनो आबुं खालामनो थाखाय रायजो राजाखौ सिबिनो थाखाय जोङो मोनसे लामा नुदों आरो बेजों लोगोसे जोङो बेखौबो क्लियार बुंखादों जे बिजेपिया जुदिও बेहाय माने एबसुलेट मेजरिटि मोनो अब्लाबो बिपिएफ एबा इउपिपिएलखौ नागारनानै सरकार दानायनि खोथाखौ बुङाखै माब्लाबाबो बुङाखै बेखौ बुंदों जे बिथांमोनखौ लाफानानै सरकार दानानै रायजो राजाखौ बिटिसिनि रायजो राजाखौ सामलायनो एबा जौगाहोनो ओनसोलखौ थांखि लानानै दङ बे समाव मोनथिनो लुगैबावदों नोंथांमोननि रायजोनि आफादगिरि दिलीप शइकिया बाथ्रा बुंनायनि सायाव साननैसो सिगाङाव दिलीप शइकिया बिथाङा बुंदों ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 सिडुल बियो मोनसेयावनो थानो हाया
बियो गुबुन गुबुन जानांगौ बे बाथ्राखौ जितु दिलीप शइकिया बिथाङा आरो नैबे दरं उदालगुरिनि जितु समष्टिनि एमपि दिलीप शइकिया बिथाङा बुंदों बिनि सायाव नोंथांमोना बा बर' सासे सुबुं हिसाबै ट्राइबेल सुबुं हिसाबै नैबे समाव दिलीप शइकियानि बुंनाय बाथ्रायाव नोंथांमोना मा बुंनो नागिरो? दा बे बाथ्राया गोबां मोनसे फोसावजानाय मोनसे मा होनगोन बेखौ बिबुंथि हिसाबै गोसारबाय नङा होमबा? दा खिन्थु बेयाव आं थोंजोङै बुंनांगोन बिजेपिया बिथाङा जेरैबायदि बुंदों बिजेपिया दिनै बेहाय 15 बोसोर जानो माने 15 बोसोर जानोसै भारत सरकार सालायनाया नङा होमबा? आरो आसाम सरकार सालायनायाबो 10 बोसोर जानोसै। दा बेहाय बर'फोरनि थाखाय मा मा मावदों मा मा मावाखै जों रोखायै नुखायो। माने बर' माहारि एबा ट्राइबेलफोरनि थाखाय माने बिजेपियानोथ' बांसिन कम्फर्ट मोनसे खामानि मावबाय थादों। बिजेपियानोथ' ट्राइबेलफोरनि थाखाय माने दिनै गोबां बिथांखि लानानै खामानि मावबाय थादों। दा बेखौ बिथाङा माने बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव मा लानानै मा बाथ्राखौ लानानै बुंखो जों बेखौ आं थोंजोङै बुंनो हाया। अब्लाबो माने बिथांनि बाथ्राया दि माने इयुनाव रज'गोन बे जेब्लाबो जानो हाया बेयावथ' जोंनो दङ नङा होमबा? बेखायनो आरो बिजेपिनि आगोलनि जिबिलि मावबोनाय बेखौ नोजोर बोनानै जोङो रोखायै दाथियै बुंनो हायो जे बिजेपिया जोंनि जनजाति एबा ट्राइबेलफोरनि थाखाय गोबां खामानि मावबाय थादों। नङाब्ला दिनै माने बड'फानि जोनोम सानाव स्टुडेन्ट माने डे फालिनानै अबजार्भ खालामनानै बिजेपिया जि मोनसे मान होदों बड'फाखौ बेबायदि होनाय नङामोन। बिजेपिया जुदि ट्राइबेलफोरनि थाखाय एगेन्स्ट साननायमोनब्ला आरो दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बारायनो थाखाय माइक्र' माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बारायनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे डिसिसन लानानै एरिया बारायनोसो नागिरबाय थादों। बेहाय एरियाखौ सेफायनाय बे माने बाथ्राखौ जेब्लाबो बिजेपिया सानाखै। खिन्थु बेनो बिसायख'थिनि सेराव बुंबाय नालाय माने बिर'धिफ्रा एबा बेखौ लानानै एसे गोसो दुखु मोनलायनानै एसे फोसावदिंदों। बे खिन्थु आंनि माने आंनि साननाय बे माने मोनसे बिसायख'थिनि माने बिबुंथि नङा बियो बिनि गावनि माने बिबुंथि आरो बेयो जेब्लाबो जानो हाया। मानो होनब्ला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ गपिनाथ बरदलैनि दैदेननाय सरकारानो जोंनि ट्राइबेल माहारिखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे आवग्रिना गालांनाय मोनसे बेल्ट बियो नङा होमबा? थिखाना गालांनाय मोनसे बेल्ट आरो माने फैयै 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 भारत संबिजिरनि गेजेरजों माने अटल बिहारि बाजपेयीनि जि गाहाय मन्थ्रि बिथाङा भारताव दङमोन बे समाव बिथांनि दैदेननायाव भारतनि संबिजिरखौ एमेन्डमेन्ट खालामनानैब्लाबो 6 सिडिउल मोनसे जोंनि ओनसोलखौ होदों नङा होमबा? बे माने जोंनि संबिजिरारि मोनसे मोन्थाय आरो बे मोन्थायनि गेजेरजों 6 सिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेयाव आलादा जानायनि खोथा नङा। बिनि गेजेरजों मावलांनांगोन। दा मा नोजोरा बेनोल' जे बिनि गेजेराव गुबुन माहारिफ्राबो जाहाथे इन्जय खालामनो हायो। गुबुन माहारिफ्राबो मौलिक अधिकारखौ माने लानो हायो। जेरैबायदि दानि थारिखआव इउपिपिएल दैदेननाय इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बैसुमुथि 2आव माने हानि जि मोनसे मोन्थाय होदों गुबुन माहारिखौबो माने माबानो हानाय बिनो हानाय बेबायदि मोनसे मोन्थाय मोनसे थांखि लानानै मावहोनो हानाय मोनसे खाबु होदों। दा बिदिनो बेबायदि माने गासैखौबो फोथायनो हानाय खामानि मावलाङोब्ला बे ओनसोलाव बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 सिडिउलनि खोथा फैया। बे मोनसे जोंनि थाखाय थाखागोन आरो बे जोंनि माने संबिजित रैखाथि बेखौ जोंहा बर' माहारि एबा जोंनि ट्राइबेलफोरा खुनु सिन्था खालामनांगौ बा संकटआव गोलैनांगौनि खोथा नङा। बे समाव जोङो फोजोबनाय फारसे फैनो नागिरबाय। नैबे जोंनि जितु सावरायनाय मोगा-मोगि सावरायनाय जोङो सावरायगासिनो दङ उदालगुरि जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि जौस्रां बर' बिथांजों जोबनाय फारसेथिं फैनो नागिरबाय। जोङो एसे सुंद' सावरायबावनो नागिरदों। बे समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जा माबायदि थासारियाव दङ? जिहेथु दायो बिपिएफनिफ्राय गोबां गागि सिनियर दैदेनगिरिफ्रा बिपिएफनिफ्राय ओंखारबोबाय। बिस्वजित दैमारिया गिबिसिन ओंखारबाय। बिनि उनाव चन्दन ब्रह्म चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी बेजों लोगोसे हेतेशमोन नेरसोनमोन बायदि माने सिनियर दैदेनगिरिफोरा बिपिएफनिफ्राय ओंखारबोबाय। बे समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जितु बिपिएफ हान्जा माबायदि थासारियाव दङ होनना नोंथाङा सानो? दा बिपिएफनि जि मोनसे थासारि दानि थारिखआव आं बेखौ आं गुबुनखौ बुङा जोंनि बियाब ओनसोलफ्राव माने खोब मोनसे गोख्रों माबायाव गैला थासारियाव गैया। आरो नंगौ बिथांमोननि जि मोनसे आगोलनि माने गिबि दैदेनगिरि सिरियाव दङमोन नङा होमबा? बे गिबि दैदेनगिरि सिरिनिफ्राय बिस्वजित दैमारि खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्ममोन फैनायनिफ्राय एसेबाबो लोरबाङा जागोन। बे एकदम माने
अप्रियबाबो हयथ' नङा होमबा माने बुंना लाथारनांगोन खिन्थु दा बे ओंखारलांनायाव हाग्रामाया एसेबाबो साननाया मोजां जे बहाबा नङा बहाबा खनायाव माबा मोनसे गोरोन्थि दंथारो नामा गाव साननाया मोजां खिन्थु बेखौ सानालासिनो रायनानै एसे बुंसावलाबायनानै खुनु मुलाम्फा जानाय नङा दा बिथांमोननि राजखान्थि हिसाबै बिथांमोना मावलांबाय थादों आरो दानि थारिखआव बिथांमोनाबो आङो दुरबल होनद्रायनाबो बुङा दानि थारिखआव जथेस्थ' माने मोनसे माबायाव दङ मोनसे लेभेलाव दङ दा बाथ्राया जाहैबाय UPPL आरो BPF खौसे जानो होननानै थांनाय 1 बोसोर आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादोंमोन नङा होमबा दा बुंबाय थानायाव अबयसे 2020निफ्रायनोबो एसे बे बाथ्राखौ लाबोनो लानायखौ जों नुदों दा बे लाबोनाय खौसे जाबोनो लाबोनायाव खिन्थु खौसेनि थाखाय सावरायनो थांदों आखौ BPFनि लिडारफ्रा UPPL आव साहाबैदों नङा होमबा दिनै चन्दन ब्रह्म बिथां खाम्फा बरगयारि बिथाङाथ' गावनो सावरायनो थांबावनायनो माने सावरायनाय माबायाव दङमोन खौसेनि माबायाव खिन्थु बेखौ खौसेथिखौ लाङालासिनो बेयो गावसो UPPL आव बारबाय दा बेफोरो सिङाव मा दङ जों मिथिया सिङाव बोरै मा जालायना दङ माने हाग्रामा मानगोनां हाग्रामा बिथांजों जों बेखौ मिथिया दा बेफोरो बे BPF राजखान्थि हान्जानि बाथ्रा आरो UPPL राजखान्थिनि हान्जानि बाथ्रा बिथांमोननि सिंनि बाथ्रा बेखौ जों BJP हिसाबै बुंनोबो हाया बा नुवाखैबो खिन्थु जोंनि खामानिखौ जों BJP हिसाबै जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थादों रायजोखौ सिबिनो जों नाजालांबाय थादों आरो जोङो बेनो बिथांमोनखौ गारनानैबो इयुनाव जोङो हारसिङै थावरिनोखौ जों लुबैयाखै बेसे जितु हाग्रामा महिलारिया बुंनाय बायदि थारैनो बिथांमोना 2025 मायथाइनि जितु BTC बिसायख'थियाव बेयाव बिथांमोना सरकाराव जेरैखिजाया फैफिनथारगोन होनना बुंदों बियो बेसेबां सम्भब होनना सानो जेरैखिजाया फैफिनथारगोन होननाय बाथ्राया बियो मा लेभेलाव बुंदों आं मिथिया खिन्थु जिहेतु भटिं सिस्टेम बेयो रायजो राजानि राय नङा होमबा गणतन्त्रआव रायजो राजायासो बुंगोन आरो रायजो राजाया माब्ला बुंगोन जेब्ला भटआव माने भट होगोन दा बेखायनो रायजो राजाया जि माने राय होगोन बेखौ जों गनायगोन दा बिथाङा मा नुनानै बुंदों बा माखौ सानना बुंदों बेखौ जों मिथियाखै आं खिन्थु बेनो जे रायजो राजाया थिरां खालामखाबाय जे फैबाय थानाय खुंथायखौ 2025नि जि जानो गोनां खुंथाय BTC खुंथायखौ रायजो राजाया थिरां खालामखाबाय आरो रायजो राजानि जि राय बेखौ जों BJP अराय गनायना लागोन जोबनाय फारसेथिं जितु जों फैबाय आरो मोनथिनो लुगैबावदों जिहेतु नोंथांमोना फैबाय थानाय जितु गभर्नमेन्ट दानाय समाव UPPL हान्जाखौ साइड खालामनानै जौगानानै नोंथांमोना BPF राजखान्थि हान्जाजों नोंथांमोना गोसो गोरोबदों नामा बे जेब्लाबो जानो हाया बे सोरनिबा मोन्दांथिजों साननाय आरो राजखान्थियाव गोबां केमिस्ट्रि खालामो गोबाङा नङा होमबा माखौबा लाना माखौबा सानो बबेबा अनजिमाखौ लाना माखौबा सानो खिन्थु जोंनि आसाम प्रदेश नि मानगोनां आफादगिरि दिलीप शइकिया गले गले बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गले गले बुंदों जे रावखौबो फेजेननानै इलेक्सन गेलेया बिथोखा बेजों लोगोसे रावखौबो एंगारनानै माने हारसिङै थांनायनि नीतिखौ BJPआ लायाखै मिथिबायना बेखायनो जे UPPLखौ माने साइडआव दोननानै साइड खालामनानै सोरबा BPFखौ लानाय बेबो नङा बेखौ इयुनाव बिथांमोननि देरहानाय सिटनि लोगोसे खोथा फैगोन दा बेखायनो बिथांमोना गावबा गावनि खामानिखौ मावबाय थादों आरो मावलांबाय था खुनु BJPखौ गिनांगौनि बा साननांगौनि बाथ्रा गैया BJPआबो BJPनि राजखान्थिनि जि आखु बेखौ मावलांबाय थादों बेयाव रावबो माबा नङा माने साननांगौ गिनांगौनि खोथा नङा BJPआ मोनसे खोथाखौ क्लियार खालामखादों जे BPF आरो UPPLखौ रायनानै खुनु दिन जों फोसावदिंनाय हाबाफारियाव लायाखै आरो बेखौ माने अननायनि गेजेरजों बोरैहाय माने शान्ति भाबे BTC सरकार खुंनो हायो बेखौसो गिबि थांखि लानानै माने हाबा मावबाय थादों निश्चय बे समाव आङो नोंथांनि जितु समष्टि भेरगाव समष्टि बेयाव आङो फैफिननो सानदों 50,000निबो बांसिन जितु भटार्स थानाय भेरगाव समष्टि बे भेरगाव समष्टियाव BJP राजखान्थि हान्जा हिसाबै नोंथांमोना दायो सेन्सास निश्चय खालामबाय बेसेबां भट मोनगोन बेसेबां नोंथांमोना भट मोना आरो सोर बबे हारिनि बेसेबां भट मोनखौ नोंथांमोना एसेबाबो दायो स्टाडि खालामबाय बा नोंथांमोना सेन्सास खालामबाय दा बे समाव BJP हान्जा हिसाबै भेरगाव समष्टियाव बेसेबां भट मोननानै दङ आरो बेसेबां डिफारेन्सआव नोंथांमोना देरहागोन ओइ बापरे बेखौ माने दानो जुदि बुंनो हाखानायमोनब्ला होमब्लाथ' मिनि इलेक्सनफोरखौ माबानो हागौमोन नङा होमबा दा जोंनि बेहाय 52,000नि गोबां भटार्स थानाय हिसाबै सोर बेसेबां मोनगोन बेसेबां मोना बेखौ आं बुङोब्ला माब्लाबा आरो बुंलायगोन बे मथे मिलायबा उनाव
जे रिगिं खालामदोंमोन मेसिन फिटिं खालामदोंमोन नङा होमबा बिदि बायदिसिना खोथाफोरा बुंगोन जेरैबायदि फुटबलाव जेनोब्ला रेफारियानो थिग नङामोन माखौबा दामनांगौ माखौबा दामासै बिदि डिसिसना रं बेबायदि बुङा होमबा दा बेखौ आं माने माब्लाबा बेबायदि मोनसे मा होनना बुङो माने क्रिटिसाइसआव थांजानायखौ लुगैया खिन्थु बे माने बाथ्राखौ आं बुंनांगोन दा जोंनियाव जिहेतु 80 माने भट कमिटि दङ भेरगाव समस्तियाव 80 भट कमिटियाव जोंहा सांगठनिक दिग आगोलाव 2020 मायथाइयावबो गेलेदोंमोनथ' बिजेपिया बेहाय फटिक कछारी बिथाङा केन्डिडेटमोन बे गेलेनाय समाव सांगठनिक दिगाव माने खोब उइकमोन सांगठनिक दिगाव बिदि भट कमिटि लेभेलबो गैयामोन खिन्थु दानि थारिखआव जोंहा 80टा भट कमिटि लेभेलाव मोनसे स्ट्रं कमिटि दङ आरो स्ट्रं कमिटि हिसाबै बिथांमोना खामानि मावबाय थादों रायजो राजानि सेराव थांदों न'खर न'खर हाबदों न'खर न'खरा बरायदों बिथांमोनखौ दा बे हिसाबै जोङो दानि माने जिथुनिखि थासारि खोब मोजां थासारियाव दोङो आं बेखौ माने बुंथारनांगोन जोबथा सोंथि खालामनो नागिरबाय जिहेतु बिजेपिया स्ट्रं भाबैनो बे बिटिसिआव दायो केम्पेइन खालामगासिनो दङ बा मेल मिटिं लागासिनो दङ जोङो खोनाबाय थायो सरसा जाबाय थायो आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारी बिथाङा बिटिसिनि फैबाय थानाय गभर्नमेन्टआव सिफ जागोन होननानै बियो बेसेबां सैथो आरो बियो नोंथांमोननि हान्जानि डिसिसन नामा आंथ' दासिमबो खोनायाखै बे बाथ्राखौ खिन्थु गुबुनफ्रा बुङो जे बिपिएफ निफ्राय हाग्रामाखौ नुहुरो इउपिपिएल निफ्राय मानगोनां प्रमदखौ नुहुरो खिन्थु बिदिनो बिजेपिनिफ्राय सोर फैगोन बे मोनसे सानखान्थिया मानसिफोरनि गेजेराव फैयो खिन्थु बेखौनो माब्लाबा माब्लाबा माने मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथांनि मुंखौ माने लायो खिन्थु दासिमबो बिथाङा बुङाखै आरो माने जे बिथाङा सिफ जागोन बा बिथाङा बिटिसिनि बबेबा मोनसे बियाबाव इलेक्सन गेलेगोन बिथाङा बुङाखै आरो बिथाङा गेलेयाबो आरो माने बिथाङा जिहेतु दा आसामनि माने आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिबान बानस'गासिनो दङ बेखायनो बिथाङा बेहायनो दङ बेहायनो थागोन आरो फैबाय थानाय समाव माने नेक्स्ट इयार बिधान सभानि माने बिसायख'थि जागोन हिसाबै नेक्स्ट आसाम गभर्नमेन्ट जायोब्ला निश्चयकै आरो माने हानजायानो जुदि दैदेनबा बिथाङाबो देरहालाङोबा निश्चयकै बहाबा नङा बहाबा मोजां मोनसे पजिसन बा मन्थ्रिखौ जोंनि मोनोबा जोंनि माहारि एबा जोंनि ओनसोलनि थाखायनो मोजां आं बेखौल'सो बुंगोन खिन्थु बिथाङा दासिमबो बुंनाबो लायाखै आरो आं बुंनायबो खोनायाखै जे बिथाङा सिफ जागोनखौ खिन्थु अब्लाबो माब्लाबा माब्लाबा बिथांखौ सरसा खालामनानै बबेबा दोलोफ्रा खर' गुदुं खालामनायखौ आं खोनानो मोनदों जोङो गोलाव सम सावरायबाय आसाम जितु बिटिसि बिसायख'थिखौ लानानै लोगोसे माखासे थांनाय 4.5 बोसोराव जितु बिटिसि गभर्नमेन्टआव खामानि मावनाय बेखौ जोङो माखासे खोथा सावरायबाय बे समाव जोङो जितु फोजोबनो नागिरबाय जोङो आसा खालामबाय नोंथाङा फैबाय थानाय जितु सेप्तेम्बर दानाव बिटिसि बिसायख'थि जानो गोनां बेहाय बिजेपि हान्जानिफ्राय भेरगाव समस्तिनि सासे केन्डिडेट जाना फैथों आरो जोङो सिगांग्रो नोंखौ कंग्रेचुलेसन होबाय फैबाय थानाय समाव जिहेतु नोंथाङा रायजो राजाखौ सिबिनो खाबु मोनथों भेरगाव समस्तिजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलावबो ओंखायनो नोंथांखौ जोङो सिगांग्रो कंग्रेचुलेसन होनानै सासे बिटिसिनि इएम बा एमसिएलए महरै नोंथाङा फैबाय थानाय समाव जानो हाथों बेखौ जोङो आसा खालामनानै दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि बे सावरायनाय हाबाफारिखौ फोजोबबाय आरो टिकेट मोननायनि उनाव फिन खेबसे नोंथांजों सावरायफिननो बेबायदि खाबु मोनथों बेखौ जों आसा खालामनानै दिनै सावरायनायखौ फोजोबबाय थेंक इउ